गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। प्रमद बर'आ सासे थगायसुला, खामानि मावनो हायै बिटिसिनि दैदेनगिरि। बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। मख'नो नांगोनदि दिनै बाक्सा जिल्लानि तामुलपुराव बिपिएफ दोलोनि मावथिफोरखौ लानानै मोनसे मावबादा खुंफुंदों। तामुलपुर जिल्ला बिपिएफ दोलोनि बानजायनायाव खुंफुंजानाय बे हाबाफारियाव बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लानानै गोख्रों रावजों सोंखारिदों आथिखालनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि सायाव। रायखांनो नांगोनदि बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिनाय बायदिब्ला आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ 1 बोसोराव क'क्राझार जिल्लानि सिआइटि साखाथियाव खालि स्पीड ब्रेकार मोननै खामानिनि अनगायै जेबो खामानिखौ मावनो हायाखै होनना गोख्रों रावै बुंथियो। बेनि अनगायैबो बिथाङा बुंबावो दि आगुनि बिपिएफ सोरखारा खामानि मावनायखौसो गिदिं गिदिं बेखेवगासिनो दङ आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय बिजेपि आरो इउपिपिएल सोरखारा। बेबायदि बाथ्राखौ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिनायजों लोगोसे गासै रायजो राजाफोरखौनो प्रमद बर'आ थगायगासिनो दं होनना बुंथिबावो आरो बेजों लोगोसेनो बिटिसिआव मोनखानाय मोन 16 बिफानफोरखौ दिसपुराव हरफिननायखौ गोख्रों रावजोंबो सोंखारिबावदों हाग्रामा महिलारि बिथाङा। दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय आइफवालि पिकनिक स्पटखौ एमसिएलए अमर बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होबाय। मख'नो गोनांदि एमसिएलए अमर बसुमतारी बिथाङा आइफवालि पिकनिक स्पटखौ बेखेवना होखांनायनि उनाव गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे बयबो सुबुङानो मोजां मोनदों होनना बुंथियो आरो मोजां मोननायनि गेजेरजोंनो गोबां जायगानिफ्रायबो गोबां सुबुंफोरा आइफवालि पिकनिक स्पटआव बेरायफैदों होननानैबो बिथाङा फोरमायथियो। बिनि अनगायैबो बिथाङा बुंबावोदि बिटिआर ओनसोलाव सान्थि जानायलाय बयबो सुबुंफोरानो जायगाफोरखौ नायदिंनो लुबैयो आरो बड'लेण्डखौ बुहुम बिखायावनो बयबो मिन्थियो हिसाबै बड'लेण्डनि बिखायाव थानाय समायना जायगाफोराव बेरायफैना बयबो सुबुंफोरानो गोजोननायखौ लाफैनो लुबैयो होनना बुंथिबावो। बेनिखायनो बेफोरबायदि मिथिंगाजों बुंफबनाय समायना जायगाफोरखौ सुबुंफोर बेरायफैनो हानाय बायदि राहा खालामना होनाया थारैनो जोबोद मोजां हाबाफारि होनना बिथाङा बुंथिबावो। गुबुन फारसेथिं एमसिएलए अमर बसुमतारीया बुंबावोदि फैबाय थानाय जेनाखि लाइमोनफोर बिथांमोनाबो गाव गावनि थांना थानायनि थाखाय बेफोरबायदियाव एबा खामानियाव नांथाबनानै थानो हानायनि राहाखौबो मोननो हायो होनना एमसिएलए बिथाङा बुंबावो। दिनै 18 दिसेम्बर 2021 बाराया सनिबार। दिनैनि सानाव क'क्राझाराव थानाय बड'फा नोगोराव बिटिआर सरकारनि बोसोरसे आबुं जानायनि हाबाफारि खुंफुंनाय जादों। मख'नो गोनांदि क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय बड'फा नोगोरनि गेवलां फोथाराव दिनै इउपिपिएल बिजेपि जिएसपि जुथाइ दोलोनि बिटिआर सरकारनि बोसोरसे आबुं जानायनि हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंलांनाय जायो। रायखांनो नांगोनदि इउपिपिएल बिजेपि जिएसपिनि जुथाइ हान्जानि बिटिआर सरकारा थांनाय 2020 मायथाइनि 15 दिसेम्बर खालि दाफुंजादोंमोन। मख'नो नांबावगोनदि बे हाबाफारियावनो दिनै गाहाय आलासि महरै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो जर'खा आलासि महरै रायजोनि हेडलुम बिफाननि मिरु मन्थ्रि दर्शन बिक्रम बिथांमोना बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिटिआरनि गुबुन गुबुन बिफानाव थानाय एमसिएलए बिथांमोनहाबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों आरो बिथांमोनजों लोगोसेनो बिजेपि आरो जिएसपिनि गोबां दैदेनगिरि लोगोसे गोबां रायजो राजाफोराबो बाहागो लादोंमोन आरो बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लानानै दिनै क'क्राझारनि चन्द्रपारानि साखाथियाव थानाय इलाइसि जाराव लुफुंजानाय आइटि पार्कखौ गावनि आखाइजों बेखेवनानै होलाङो। बिपिएफनि बारग' एमएलए हितेश बसुमतारी बिथाङा आथिखालनि राकेश ब्रह्मनि सायाव मोनसे गोख्रों फिनजाथाय होदों। मख'नो गोनांदि हितेश बसुमतारी बिथाङा मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों थांनाय बावैसो सान सिगां जेरैबायदि बाथ्राखौ राकेश ब्रह्मआ बुंदोंमोन एबा बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांखौ जुमाय फाग्ला बुंनायजों लोगोसेनो मुसलपुर जिल्ला दैदेनगिरिखौ एबा बिपिएफनि मावथिफोरखौनो जुमाय फाग्लाजोब होनना बुंनायनि सायाव बारग' एमएलए हितेश बसुमतारीया मोनसे खौरांगिरि मेल खुंफुंना राकेश ब्रह्मनि सायाव गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। रायखांनो नांगोनदि बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिनाय बायदिब्ला मोनसे समाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिएलटिनि संग्रामजोंनो दानि बिटिसिआ दाजानाय आरो बिथांनि नाजानायावनो दिनैसिमाव बर' हारिया एसेब्लाबो दावगाबोनो हादों। बेबायदि सासे दैदेनगिरिखौ जायफोर मिन्थियालासे एबा राकेश ब्रह्म बिथाङा जेबो मिन्थिया लासेनो हाग्रामा महिलारि बिथांखौ जाम्बा जौफाग्ला बुंनाया गोरोन्थि होननायजों लोगोसेनो बिथां राकेश ब्रह्मआ सासे नेहाद जेबो रोंथारै एबा गियान गैयै सुबुंसो होनना गोख्रों फिनजाथाय होफिनदों बिपिएफनि बारग' एमएलए हितेश बसुमतारी बिथाङा। गुबुन खौराङाव फैदो
निखावरि नखरनि रहित नेगिया कौटि रांनि साख्रिनि अफार मोनदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला IIT गुवाहाटीनि सासे फरायसाया गोसो बोनो हानाय दान बान्थानि साख्रिनि गनायथि मोनदों। मोनथिनो मोननायाव बिथाङा 2.5 कौटि रांनि साख्रिनि गनायथिखौ मोननो हादों। मख'नो गोनांदि बिथाङा गावनि रोंगौथि आरो सान्थौनि गियानजों गोजौ थाखोनि सोलोंथाइ फसंथान IIT गुवाहाटीसिम गोग्गानाय लाबोनो हादों। खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला हादरनि उत्तराखन्ड रायजोनि नखरसे निखावरि नखरनिफ्राय फैनानै गावनि रोंगौथिनि थासारियाव बेबायदि थासारिखौ सोमजिहोनो हादों रहित नेगि बिथाङा। मोनथिनो मोननायाव बिथाङानो गिबि खेबनि थाखाय IIT गुवाहाटीनिफ्राय 2 कौटिनिबो बांसिन रांनि दान बान्थानि साख्रिनि अफारखौ मोननो हादों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि मयना बाजार 2 नं माज्राबारि गामियाव फिन आरोबाव मासे मुफुरा आरोबाव गिखांनाय थासारि सोमजिहोदों। मिन्थिनो मोननायाव माज्राबारि गामिनि उत्तम खेरखातारि मुंनि सासे सुबुंनि बारियाव मुफुरखौ नुनायनि उनावनो ओनसोल नाङै गिखांनाय थासारिया फिन सोमजिफिनो। बेबायदि थासारिनि सायाव हाग्रा बिफाननो खौरां हरनानै मानास हाग्रा बिफाननि मोनसे हान्जाया बे जायगायाव नुजाथि फैनानै मुफुरखौ हमना लांनानै मानास हाग्रामानि गोथौ हाग्रा ओनसोलाव उदां खालामहैफिनो होनना मिन्थिनो हानाय जादों। बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा खुलियाव इडुकेसन एक्सकारसनाव थांनाय गंसे बासआ नाग्रिजुलि कलेज चकआव सौग्रावनानै सासे सुबुंनि जिउ खहा। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बरपेटा जिल्लानि बालिकुरि आन्सलिक गोजौ फरायसालिनि थाखो 9 आरो थाखो 10 नि फरायसाफोरखौ लानानै इडुकेसन एक्सकारसननि थाखाय बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा खुलियाव थांदोंमोन। बे समावनो हरखाबै नाग्रिजुलि कलेज चकआव सौग्रावनानै जायगायावनो सासे सुबुंनि जिउ गोमायो। खौरां मोननाय समसिमाव थैनाय सुबुंखौ सिनायनो हाथ'नाय जायाखैमोन। गुबुन फारसेथिं खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बास सालायग्रा ड्राइभारा खारखोमाबाय होननानै मिन्थिनो हानाय जादों। गुबुन खौराङाव फैदो सनितपुर जिल्ला एबसुनि बानजायनायाव जिल्लानि सिङाव थानाय गासै 154 FRC कमिटि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गं 500निबो बांसिन गामिनि आफादगिरि नेहाथारि आरो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद, सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो सनितपुर जिल्ला बारग' NDAB-फोरनि दैदेनगिरिफोरखौ लानानै मैया रांगाफारानि सोनाब मानस्रि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मोनसे सावराय जथुमा खुंफुंनाय जादों। बे सावराय जथुमाव बुंथिगिरि महरै एबसुनि बारग' लेङाइ आफादगिरि आरो आथिखालनि सिडली समस्तिनि MLA जयन्त बसुमतारी आरो एबसुनि बोसोनगिरि खुंग्रा सोरगियारि, सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि अमृत मासि दैमारि, मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोना बाहागो लादोंमोन। मख'नो नाङोदि हाबाफारियाव गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लानानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुङोदि आसामाव खना खनला रायजो जानाय गंफ्रोमबो बर' आरो ट्राइबेल नखरफोरनो थांना थानायनि राहा बायदियै हानि मोनथायखौ होनांगौ होनना सरकारनिसिम दाबि खालामो। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो जनजाति जानायनि दाबियाव फिन सोमावसारफिननो लादों दुलाराय आदिबासि फरायसा आफादा। रायखांनो नांगोनदि मैया बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा आरो मानास माहारियारि पार्कनि बरपेटा रड नांजाबनाय गाहाय लामानि बाहुबारियाव आदिबासि फरायसा आफादा गोख्रोङै सोमावसारनाय दिन्थिदों। मोनथिनो मोननायाव बे हेंथा सोमावसारनाय जायगायाव बाहुबारि पुलिसआ नुजाथि फैनानै आफादनि मिरु फोसावदिं नेहाथारि बिथांजों लोगोसे सा 9 हेंथा सोमावसारगिरिफोरखौ हमनानै थानासिम लांदों होनना मिन्थिनो हानाय जादों आरो खौरांनिफ्राय मिन्थिनो हाफिननाय बायदिब्ला हमनानै लांजानाय गासैबो सुबुंफोरखौ पुलिसआ मोनाबिलिनि 4 बाजिसोआव हगारफिनदों होनना मिन्थिनो हानाय जादों। दिनै बेलासिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।